आं जीवनी आं पार्टी IPF नि सेंट्रल कमिटी नि असिस्टेंट जनरल सेक्रेटारी एवं गंगानगर आर ब्लक नि BSC चेयरमैन मिया हरो अरानी नक आम्बासावो BJP नि जे कतिपय गुंडारो मिया हरनि 12:30 दिगेवो फाय आक्रमण खायफेका आनी नक बरक एवं आनो बुथानान बागै जत गेट टेट सिबायै हाबनानै नायखा तबे ग्रिल कराखे तंमानि एवं ताला काहाम तंमा बागै नगो ब्रो हाबमालिया खायनो बागै चिनि जतनो आनी नक बरक सह जराय खानाय आनी मा बाबुरक जतनो जों प्राण बानचेखा मिया हर आचमसानो 20-25 जना BJP नि गुंडारक यागो सिलाय गोनां रड साबल एवं दा गता गेस सिलिंडारक गे बुमारक तो उइब्राव अरानी नगो हमला खायफेका एवं अरो सिमिं थागिया आनी गाड़ी जे ड्राइवर नरो तनमानि अबनो मुथाङैब्राव जत सिबायै ग्लास टास बुखौपायै अमागे खायरिखा हाइन बागै आं जत नायतनाय जोंनि त्रिपुरानि दाखुराव बुखुरावनो आं गबगो अमहाय गायसा जोंनि अनफर्चुनेटलि गायसा attempt to pre-plan अब मादार खायनानि बागै महायखौ ताबक सारा त्रिपुरा जबो चलै दंगो दिनै आंनि अरो ताबो बाय प्राय 6-7 बारमते हाय आक्रमण खा आगेबो बहुत बारंखा तबे मियानि आक्रमण सबसे बेसि खा जत जागावनो नक टक सुबाय रेखा इट बुरुल कौखा हलं कौखा अनेक किछु खायखा हाइन बागै ताबक जत जों आतंक कंजाक हाइन बागै ताबक जों भबिष्यत थिनांगो बाहायके थांनाय अब जों ताबक सालायमाया हाइन बागै जत नायतनाय त्रिपुरानि दाखुराव बुखुरावनो जतनि चुबाचु जों नायो चिनि भबिष्यत थिनांगो जों जत पिसफुल के तनान बागै हामबाय।